हेलो एवरीवन वेलकम बैक जोंनि चेनेलावहाय गासै नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय आं जा गोबाव जाबायमोन भिडिअ होथारिया बा खालामथारिया बेनि जाहोनानो जाहैबाय माने आंनि मबाइला डिसप्ले थांनानै भिडिअ बानायबाबो क्लियार माने साफा नुवा आरो बेनिखायनो दुखुजोंनो आङो भिडिअखौ होथाराखै एबारनिफ्राय जुदि मबाइल गोदान लायो अब्ला सानफ्रामबो भिडिअ होनो नाजालांबाय थागोन नोंथांमोना आगोलाव जेरैबायदि आंखौ सापर्ट खालामदोंमोन बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था आं दिनै मा खालामनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनानै होगोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दङ बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासे नायलां आरो नायनानै जुदि मोजां मोनो अब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गेसखौ लगायना लाबाय जेबो गैया नालाय ओमफ्राय आं मा खालामबाय गनखौ दाननानै दायो आङो सावनोसै आरोना बेखौहाय नै ओमफ्राय जाबाय टमेट' सावनाया आं सावखांबाय नैबेयाव दोननोसै आङो दायो बेयाव माने ओंखाम ओंख्रि सङा ओमफ्राय बेवहाय ना बेदर बायदिसिना सङोब्ला माने बेयावहाय संफैयो आरो दा ना बेदर जायो नालाय आङो आरो आंनि बोरायाबो ना बेदर जायो नालाय आरो बाबा जायो खिन्थु मामाया जाया बेनिखायनो बेयाव संबाय आरोना ओमफ्राय नै आङो बिलाहिखौबो सावखांनानै सावनानै लाबाय आरोना बियो मोनाखै सानो आङो बिनिखायनो खामजोबलायबाय नै नायाबो ना मानै आरो बिदै दंमोन नास्राय ना बेयो बेयावहाय मा होगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ आं गेस दरसे लाबाय बेखौ आं दायो हानानै होसिगोन बाथोनावहाय बेयावहाय आङो गंगार मस्ला होबाय बानलु होबाय संख्रि होबाय पियास होबाय आरो ना दङ बेवहाय टमेट' दङ ओमफ्राय दिनैनि बाथोना बेनो जागोन आरो ओमफ्राय आङो दायो थाइजौ खानो फैदों ओंखामजों जानो सोर ओंखामजों जायो थाइजौ लामा खाथियावनो दं आरोना जानि थाइजौआ जि गाहायथार गोजौनिखौथ' आङो मोनासवा नालाय हाइथुथु बेनिखायनो गाहायनि थाइजौखौ खाना लांनोसै आरोना नै नायबानो जाबाय नोंसोरो जा गाहायखा आरोना जाहानि मामा फैदों आरोना ओमफ्राय आं मिनिदों आरो बेखौनो भिडिअसो बानायदों होननानैहाय स्कुलाव थांदोंमोन जाहानि मामाया बेयावहाय सिंगेल थाइजौ दङ मोनसेल' आरोना बेखौनो खाना लांनोसै आङो दायो बेनिखौ लांखाबाय थाइसेल' लांगोन दिनैनि ओंख्रिया माने लाब्राबो गैया फाजाबो गैया फ्रायबो गैया खालि बाथोन सातनिल' जागोन आरो आं दायो बानलु फिसा खानो फैदों बेखौबो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आंनो खाजोब्बाय आरोना बिनि बानलु फिसाखौहाय बानलुआ माने गोरा जायाखै आरोना फिसा थेवबो बिनि पावारा बेसेबांसिम दङ नायना लानोसै आरोना जानो हानाय नङा खिन्थु एकदम गाफ्रामलायगोन बे बानलु फिसा जायोब्ला जा गरमथार दायो बानलुखौबो खाखांबाय थाइजौखौबो थाइसे लाबाय बांद्राय अभार माने बानायब्लाबो माने आग्लाय बिग्लाय जायो नालाय बेनिखायनो हिसाबनि लाबाय आरो थाइसे आं दायो लोगोफोर थाइजौ खाजि बानायनो नागिरदों नैबे प्लेटआवहाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आङो दायो थाइजौखौ हाखांबाय नै लेमनानै लाबाय दा जानोसै समाव बेखौहाय बानलुखौ सेफ्लेनानै संख्रि होनानै जानोसै आरोना दाथ' जाथ'नाय जानाय नङा नालाय बेखौहाय बेनिखायनो खोबनानै दोननोसै आं ओमफ्राय लोगोफोर आङो मा लायनाय जागोन 200 फैसा लादों आङो दायो नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय दुगैनो माथो गैयानो बगानो मामाजों थांगासिनो मामाया माबा मा होनो ससपेन माबा बायलाला लादों आरोना बेखौनो सोलायैनो सिगांनि माने पुरुनिमोन आरो आगोलनि पुरुनामोन आरोना गोदान लायनोसै दायो दा मोनगोन ना मोना नायनोसै बेसेबांसिम दाम लायो आरोना बियो दुकानिया ओइनो दुकानियाबो जिरायनानै दंगासिनो ओइ बेसे फैसा लबोना लागे दै नै जा माबा बिबार बायदि साइकेलानो बुंजोब्बाय साइकेल নহয় ना हेৰি হয় কি কয় গাড়ী साइकेल ভাবিছো মই बिबार बायदि बुंजोब्बाय आरोना इमान बुस्थु प्लास्टिকৰ बुस्थु দিয়ে इमान दाम লয় নাকি যা দাম होनखायो नै কম কৰ অলপ नै मा गाजा मानसिया थेफाफासो হয় मार गाजा दाम लाखादों बिसि दाम लबो नालागे অলপ কম লবি मोननै लाबा माने 50 टाका लाबावगोनसो आरोना
होमबाबो थाइबा थाइबाखौ मारिबावगोनसो हले माने 5 टाका तो मारिल'बो माने दे हो ला आरो मा होनो मामाया 90 টাকা बिदों आरो ना एथ' अलप कम करना कितु बिदे নহয় দে মই যোনটো মানে এক্সচেঞ্জ কৰিব আহিছে না এতিয়া আকৌ কম কৰিব দিছো আৰু নতুনটো মানে কম কৰিব বিচাৰাটো পুৰণাতে কম কৰিব বিচাৰিছে যি পাগল মানুহ মই ओमफ्राय जों दायो मगखौबो लाखांबाय आरो ना दुगैनो बिराद खस्थ' जायो जगजोंसो दुगैबाय थादों आरो ना बेनिखायनो बेखौ लानाय जाबाय मोर चेनेलर नाम হয় जुनमणि ब्रह्म সাবস্ক্রাইব কৰি ল'বা মোৰ চেনেলটো আৰু যদি ভাল লাগে লাইক কমেন্ট শেয়াৰ কৰি দিবা ओमफ्राय जों दायो थांसै आरो ना मामायाबो माबा मा होनो मिरामिस जायो नालाय जोंहानि मामाया बिनिखायनो ना बेदर दाखालि संला संसि जाबायना बिनिखायनो माबा सिलभारनि साराय लादों लरहा आरो नालाय खिथालाय मामा नुदोंना नुवाखै खिन्थु बिराद मोदानदों आरो ना केराय बेसां लाखो मामानि केरायया 100 टाकानि केराय लाना फैबाय आरो ना ओमफ्राय ससपेनखौ सोलायबाय पुरानाखौ ओमफ्राय दायो गोदान लाबाय आरो आं दिनै मा खामानि मावबोखो बा मा खालामबोखो बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनानै होबाय आरो नोंथांमोना आगोलाव आंखौ जेरै अनबोदोंमोन फैबाय थानाय समावबो बेबायदिनो अनबोबाय थागोन होननानै गासैखौबो आसा खालामबाय स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो फैबाय थानाय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन लाभ इउ अल बाय बाय